मानसिफ्राबो जायखौ नारसिननो हानायखौ जों हानाय जाय मानसिया दुरबल जाय मानसिया जेबो खालामा अननानै बे मानसिखौ गोसोबायदि खालामबाथाय आं नोंसिनि आखायावनो थैगोन मिथिबायना आं नोंसिनि आखायावनो थैगोन जाय मानसिया आंखौ जाबायदि खैफोदाव एबार खोलैफैयोना आङो बे मानसिनि नाम लानानैनो आङो थैगोन मिथिबायना आं थैनायखौ गिया आंखौ जाबायदि खालामबोनो हानाय सानदोंना नोंसोरो आङो बयखौबो माखाय आं नाम खारिथलासो आङो नेक्स्ट भिडिअ आं नाम खारिनानै भिडिअ लाबोगोन खिन्थु आङो आसिथनानै बुंखाबाय आंखौ फार्स्ट टाइमाव आङो जेरखम खालामबोदों दावराव खालामनानै आंखौ बेबायदि लासिं खालामबोदों ससियेल मिडियायावहाय आं बाबो भुलबो मावदोंमोन आंथ' दा जेबो भुल मावाखैना आंखौ बेबायदि बुरबक थरबक होनदों आं नाम खारिथला मिथिबाय आं फिसा सानैनि कसम लानानै आङो बुङो फिसा सानैखौबो आङो मुलि दौनानै बुथारगोन आंबो मुलि लोंनानै थैगोन जाय मानसिया आंखौ माबा मोनसे खालामनानै भिडिअ खालामनानै जाय मानसिया आंखौ आंनि लाइफआवहाय आंखौहाय जुदि आंनि थांनानै थानायाव आंखौ माबा खालामो ना दावराव दावसि खालामो आंखौ थांनानै थानायाव असान्थि खालामो बे मानसिनि नाम लानानै आङो रोखा प्रुफ दोननानै आंनि फिसा सानैखौबो आङो मुलि दौनानै आंबो लोंनानै थैगोन मिथिबाय आंबो थांनानै थानो होआ जाय मानसिया आंखौ बिदि खालामगोन मिथिबाय दा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ कनजिता आरो कनजितानि फिसायजों लोगोसे दैदेनमोनजों जा ससियेल मिडियायाव दावराव जागासिनो दङ बेखौ लानानै आदा रितन खाख्लारिया जोबोद मोजां बाथ्रा बुंदों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो नायबायना खोनासं थैनाय होननाय बाथ्राया मोनसे एकदम गेदेर गोरोन्थि राव दिनै नों सैथोआव दङब्ला दिनै नोङो लाजि मोनदोंब्ला बिसायनि बुंनायाव दिनै नोंहा गोहो दं बोलो दं दिनै नोङो गाव हौवा गैयाब्लाबो गाव हारसिङै थांना थानो थाखाय जानो थाखाय नोंहा मोनसे लामा दं नोङो थैनांगौनि गोनांथि गैया आरो थैनोबो नाङा दा खोथाया जाहैबाय दिनै आंनि हौवाया बा आंनि हिन्जावा जुदि सोरजोंब्ला ओरै फोनांजाबलायनानै मोदोम फोनांजाबलायलायनानै जुदि भिडिअ बानायोब्ला आंहाबो बेयाव मोनसे सन्देह थाखागोन आंल' नङा जेसेबां बेक्तिफ्रा दिनै जाय बेक्तिफोरनि हिन्जावफ्रा दिनै बेबायदि खालामगोन बयबो हौवाफ्रा दुखु मोनगोन एकदम राइट पइन्ट बियो दै नंखागौ किन्तु बाथ्राया जाहैबाय बे खोथाखौहाय नोंसोरो फननि गेजेरजोंहाय क्लियारिफिकेसन खालामोब्ला रायलायलायोबा मोजांमोन बेनिफ्राय जानो हागौ बेयाव प्रब्लेमबो थानो हागौ जोंहा कनजितायाबो जानो हागौ हौवाया जेब्ला बुंहरदों जेबो जायाखै मायाखै होननानै हयथ' जानो हागौ हौवानि बेरेखायाव खोथा बुंदोंमोनबो जानो हागौ जायनि जाहोनाव हौवाया बोरनानै बे खोथाफोरखौ फट'फोरखौहाय भाइराल खालामनानै होबाय बाथ्राफोरखौहाय भाइराल खालामनानै होबाय दा बे गासैबो खोथाफ्रा जेंनाफ्रा नोंसोरनि सिङाव थैनाय थैयि सोरबाया बुंनाय बुङि बेखौ नोङो बुंनो नाङा दिनै नोंसोरनि गाज्रिखौ नुनानै गोरोन्थिखौ नुनानै दिनै ससियेल मिडियायाव बयबो बुंखागोन बयबो मिनिखागोन दाखालिबो आं बुंदोंमोन जे भिउनि थाखायनो नोंसोरो इसेबां गोथौ गोग्लैबायना होननानै बेयाव आंखौ माखासे मानसिफ्रा बुंदों जे नों मेगन सानानै बुंदोंना बर'निबाथाय बेबायदि गावजों गाव मोनसा मोनसि मेगन सानानै बुंलायबाय आंखौ बुंदों नाथाय आं जेबो सानाखै नाथाय बेयाव आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन सनमाननि बाथ्राखौ बुंदोंमोन जाय बेक्तिया दिनै आदर खालामनानै सनमान होजानानै गुबुन गामियाव आलासि महरै लिंहर जाबाय बेबायदि मानसिया गुबुनखौ फोरोंलांनांगौ होननानैसो आं मोनसे गोथौ टपिक लाना बुंदोंमोन नाथाय बेयाव माखासे मानसिफ्रा आंखौ दुखु मोनदों नाथाय आं दिनैबो बुंदों कनजिताखौ आं दिनैबो बुंदों थैनाया सलुसन नङा थैनायखौ नेवसिनानै बुहुमाव थांनानै दङब्ला गावनि बोलोजों गावनि टेलेन्टजों गावनि सैथोथिजों थांना थानायासो मानसिनि आखु दिनै नोङो बुंदों डाइरेक्ट मानसिनि नाम लानानै बुंगोन होनना बुंदों बुं जों खोनासंगोन
सोरखौ बुंनो ससियेल मिडियानि गाज्रि इफेक्टखौ लानानै नोङो जुदि जिउ खुंदोंब्ला नोङो सासे फेलार व्यक्ति ससियेल मिडियायाव मोजांबो फैयो गाज्रिबो फैयो नोंनियाव खैजना सापर्टआव दङ खैजना नोंखौ नायनो बायो खैजना गाज्रि कमेन्ट हरदों बेखौ नोङो हिसाब खालामनानै सोलिनांगोन जोंखौ बुङा नामा अब्लाथ' जों थैनायानो साबसिन नाथाय मोनसेल' गोरोन्थि नोंसोर सानैनि गेजेराव हौवा हिन्जावनि गेजेराव बुजिज्लायनाया खम जानानै दं आरो नोंनि मोनसे गोरोन्थिया जाबाय नों जाय हौवाजों नोङो दिनै रिल्स बानायदों बे हौवाहा मोनसे रेकर्ड थाखानाय हौवा आं गाज्रि होननानै बुङा दाबो गाज्रियावनो दङ होननानैबो बुङा आं बे मानसिखौबो नङा होमबा खिन्थु रेकर्ड थाखानाय हौवा आरो बे हौवाजों नोङो मोदोम ओरै सिथाबलायनानै भिडिअ लाबालाय सोर हौवायासो नेगेटिभ सानखागोन बेयावखायनो कनजिता आं बुंदों आं गाज्रि होननानै बुङाखै नोंखौ आं रायाखैबो नोंखौ नाथाय नोंनि लामाखौ खिन्थिदों आङो नों जुदि गोथोङै दङब्ला नों जुदि सैथोथियाव दङब्ला नोङो थैनाय होननाय सोदोबखौ दालाबो जुदि दिनै नोंखौ नोंनि हौवाया एथबां गाज्रि बदनाम खालामबायब्ला नोंसोर सानैनि गेजेराव गोरोबनो हायाब्ला जुदा जुदा जानानै था संसारखौ गावबा गाव जा आरो थैनाया माब्लाबाबो नोंनि जिबनावहाय थैना थांनायनि उनावबो नोंखौ सुखुयै दोननाय नङा बुजिनो नाजा गावनिसो जिबन रावनिबो जिबन नङा नों बिनि बेबायदिनि थाखाय थैयोब्ला नों सासे लुजार आइजो फेलार आइजो नोङो मिथिबायना आरो नोंनि हौवाया जा बाथ्रा बुंदों नोंखौ बेयो सैथो होननानै बुहुमनि गासैबो नोंखौ बुंगोन दिनै सासे सानैया बुंदों नाथाय बुहुमनि गासैबो नोंखौ बुंगोन हौवा बुंनाय बाथ्राया नंगौमोन होननानै गासैबो बुंगोन जायनि जाहोनाव लाजिनानै जिउ गोमाबाय होननानै नोंखौ बुंगोन